आं बेखौनो बुंबावदों दा जाय रनजन दैमारी बडलेण्ड बिटिआर डुवार्स बाद होथ दिनैनि दिनाव गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनानै लानाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दिनै जोंहा रनजन दैमारी सारनि उदांनि थाखाय हाइकर्टआथ' जेलाव थानायनि फोसावबाय आरो बिनि सायाव दिनै नायबिजिरनो थाखाय सुप्रिम कर्टआव हरनो थाखाय UPPLआ माने थिरांथा लानायखौ जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव। बिनि सायाव एसे सावरायगोन। आं बे बाथ्राखौ एसे उनाव सावरायगोन, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था। आं गिबियाव सावरायग्रोनो नागिरदों जोंहा मैयानि जाय क्लियारिफिकेसन होदोंमोन अनजालि दैमारिया मैखोम बसुमतारीनि सायाव। दा बिनि सायाव आं फंनैसो रायलायनो गोसो जादों, बुंनो गोसो जादों। दा आं बेवहाय थोंजोङै नायोब्ला आं माने आंनि फारसेनिफ्राय मैखोम सार आदानिबो आं एसे गोरोन्थि नुदों। दा हाइकर्टआ डिक्लेयार होखांनायनि उनाव बुहुमनि गासैबो फारसेथिंनि मानसिफ्रा बर'फोरा जेब्ला UPPL सरकारखौ दुसिनायखौ नुनो मोनदों अब्लासो नों आदाया जाय बे पस्टखौ नोंथाङा नागारनानै होनाय जादों आरो। दा बे पस्ट नागारनायनि ओंथिया ओरैबायदिबो नुहुरो रायजो राजाफ्रा जायनि गेजेराव जायनि थाखाय कमेन्टफ्रा मोजां फैयाखै, ओरैबायदि नुहुरदों जे गोबां UPPLनि गेदेमाफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदों, रायदों, नाथाय बे सापागुरिनि सिगनेट हटेलाव मा सावरायदों बिनि खोथाखौबो बरनानै हो। जायफोर पलिटिक्सनि आरो नन पलिटिक्सनि मानसिफोर ज' जानानै रायलायदोंमोन, नोंथांमोना दिनै UPPLखौसो दुखु मोनबाय थादों आरो नोंथांमोना दिनै बखिबाय थादों। बिनि फारसेबो क्लियारिफिकेसन हो, नैबे खोथाखौ बुंनाय जादों आरो। दा बेखौ नोजोर होयोबा थोंजोङै बे पस्टनि गेजेरजों गोथौयै नायोब्ला UPPL सरकारखौ एसे बासायनो नागिरनाय बा दावराव दावसिखौ खम खालामनो थाखाय बे पस्टखौ नागारनाय बेफोरबायदि नुनो मोनो आरो रायजोफोर। बेखौ आं फारसेनिफ्राय आं साननानै बुंदों आरो गासैबो रायजो राजानि कमेन्टखौ नायोब्ला बेखौनो नुदों। बेनि थाखाय आङो बे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय आरो। बेजोंनो लोगोसे दा मोनसे खोथाया जाहैबाय फास्ट ट्रेक कर्टआवनो दा रनजन दैमारी सारनि केसा जोबनानै थांदों बा सावरायनाय जादों आरो दिनै फोसावनायाबो फास्ट ट्रेक कर्टनिफ्रायनो जाहैनाय जादों। दा फास्ट ट्रेक कर्टआ मा बुस्थु बिनि सायाव आं फंनैसो नोंथांमोननो मिथियाब्लाबो गुसुङै बुंहरनो सानदों। फास्ट ट्रेक कर्टखौ ओरैबायदिनि थाखाय लाबोनाय जादों, बेखौ 2000 मायथाइयाव लाबोनाय जादोंमोनदां भारतनि संबिधानाव। दा बे फास्ट ट्रेक कर्टआ मा आं बेनि फंनैसो नोंथांमोननो मिथिहरनो सानदों गुसुं रावजोंनो, जाहाथे नोंथांमोननो भिडिअखौ नायलांजोबो अब्ला बुजिगोन आरो माने। दा जोंहा गामियारि ओनसोलनिफ्रायबो गोबां सुबुङा जायफोरखौ जों दा हिनियास क्रिमिनेल होनना बुंदों, दा जेनेबा रनजन दैमारी सारमोनखौ दा हिनियास क्रिमिनेलफोरखौ बा दोनथ'नानैब्लाबो सोरबा बायदिया दाव खावनायनि, सोरखौबा सिखाव खालामनायनि, सिलाइ दिन्थिनानै दम होनायनि मानायनि, गावथारनो ओंखारनायनि मानायनि बैफोरबायदि केसावबो मानसिफोरा जेल जानो गोनां जादों। दा बै जेल जानो गोनां जानायफोरा बिनि जेल जानाया मानो थाखाय गोबाव जायो? सोरनिबा सिखाव खावदेरोब्ला बेखौबो जाबदेरनानै होयो, आंखौबो दम होदों, उमुक गावथारदों, महर मोखाङा बेनो, नैफोरबायदियाव माने जाबदेरलांबाय थानाय जायो आरो। दा बे फास्ट ट्रेक कर्टजों नाथाय बेखौ मा खालामनाय जायो, गुसुं समनि गेजेरावनो बोसोरनैनि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो बा साननैनि गेजेरावनो बा मास मोनसेनि गेजेरावनो बै केसनि गासैखौबो एलिगेसनफोरखौ नायनो थाखाय फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय जायो। बेखौ आं बुजियो आरो। मानो होननानै बुङोबा नंखाय दायाव सोरबा बायदिया बिसोरनि केसा बारायलांबाय थायो, अब्ला 5 बोसोरनि गेजेराव गनांगौआ 20 बोसोरनि गेजेराव गनांगौआ बिथांमोननि केसा लावलाङै 30 बोसोर 40 बोसोर जालाङो, 60 बोसोरसिम जालाङो। अब्ला बैसोरनि बैसोआ जेलावनो जोबहैनाय जाहैयो। बिसोरो बोरायहैनो गोनां जायो, बुरैहैनो गोनां जायो। दा बै बैसोखौ बासायनो थाखाय, न'खरनि मानसिजों टाइम स्पेन्ड खालामनो मोननो थाखाय, रायजोजों थाफानानै रायजो जानो थाखाय, दा बैफोरबायदि बैसोखौ बासायनानै थाबै माने सख'नो बा बेखौ जेराव थानांगौबा थानांगौ बिनि रायखौ होनो थाखाय फास्ट ट्रेक कर्टखौ माने बानायनाय जादों आरो। दा फास्ट ट्रेक कर्टआव थाङैनि सिगां मानसिया माबायदि प्रिपेरेसन जाग्रोनांगोन बेनिबो मोनसे खोथा। दिनै फास्ट ट्रेक कर्टआव लांखांनायनि उनाव डाइरेक्ट जागोन आरो बिनि हियारिंआ। गाबोनबो जागोन, समफोरबो जागोन, माब्लाबा
दिनावनो खननैबो जानो हागौ अब्ला जोङो बै हाइ कर्टआ मा बिदों जाजमेन्टफोरा बेखौ जोङो थाब होनो हानांगोन ना आरो ओरैजाय जोंनि वकिलनोबोथ' जों थाब होनांगोन न'खरनि मानसिनावसो बिगोन जेब्ला वकिलनाव बिगोन अब्ला न'नि मानसिया होनो हायोबासो वकिलाबो बैयाव होनो हागोन साबमिट खालामनो हागोन दा बेनिखायनो माखासे बैफोरखौ डकुमेन्ट्सफोरखौ बुथुमनो थाखाय हास्लाबा जायो दा जोंनि सारनिया हेनियास क्रिमिनेलाव गोग्लैनाय दा बैनि थाखाय जोंनो फार्स्ट अफ अल जोंनो डकुमेन्ट्स एभिडेन्स नांग्रोगौ जागोन ना जाया दिनै मोनसेखौ बिबा जों दिनै होनो हायाब्ला नैबेबायदियाव जायो आरो ओंखायनो लासै प्रसेसआव लाङोब्ला खामानिया थाब जायो नाथाय फिसा केसावबा हिनास क्रिमावबो लांनो हायो जेबो नङा आरो डकुमेन्ट्सफ्रा थाखाजोबोबा एभिडेन्सफोरखौ जों बिनाय मानि होनो हायोब्ला जों बेखौ होनो हायो जुदि जोंनि पलिटिक्स पार्टिया बेयाव गोबां प्रेसार खालामोमोनब्ला गासैबो जिखुनु पलिटिकेलाव थाया मानो दिनै इउपिपिएलखौ दाय होबाल' जाया बेयाव थानाय जायफोर अपोजिशन पार्टिफ्राबो जुदि बिनि सायावनो नाङोमोनब्ला आरो सोरबा बिजेपियाव दं कंग्रेसाव दं बैसोरबो जुदि बुङोमोनब्ला हारिखौ नोजोर होनानै जिखि आफादावनो थायाथों मानो अब्ला जोङो बेयावबो माबा मोनसे मोनगौमोन आरो दिनै दा आं जोबथारनायाव मा बुंनो नागिरदों जोंहा माने रनजन सारनि केसखौ हाइ कर्टनिफ्राय दिनै सुप्रिम कर्टआव लांनायनि खोथा बुंदों आरो दा मानि थाखाय बुंदों आंथ' बेखौ मिथिला जेनेबा दावराव दावसिखौ थान्दा खालामनो थाखायबो बुंदों जानो हागौ नाथाय जुदि लांथारोब्ला लांनायानो जोंनि लुबैखानाय नङा होमबा रनजन दैमारिखौ गजानो लुगैनायानो जोंनि मथ' नंगौना नङा दा बेखौ जुदि माबायाव सुप्रिम कर्टआव लाङोब्ला रायजोआ माबायदि जानांगोन आं बिनि मोनसे खोथाखौसो बुंहरनो सानदों आफादफोरा माबायदि जानांगोन जेसेबां दल संगठन दं माबायदि जानांगोन सुप्रिम कर्टआव आरो सोर थायो सुप्रिम कर्टआव जोंनियावहाय प्रेसिडेन्ट थायो बिफाया थायो भारतनि बिफाया थायो बिमाया थायो भारतनि जायखौ जों प्रेसिडेन्ट होनो प्रेसिडेन्टनि खाथियाव सोरबा प्राइम मिनिस्टाराबो बिनि आथिं सिङावसो प्रेसिडेन्टआनो बयनिख्रुइ देरसिन सिगाङाव जोंनि प्रेसिडेन्टआ दङमोन रामनाथ गबिन्दआ मैया दाख्लैनि सिगां जोंनि बेयावनो तामुलपुरावनो फैखांबाय बै समावनो जुदि 10 मिनिटनि थाखाय इउपिपिएल पार्टिया बा जोंनि आफादफ्रा खौसे जालायलायनानै अपोजिशन पार्टिफ्रा खौसे जानानै रनजन दैमारिनि सायाव थाखाय जों जुदि 10 मिनिट टाइम बिनानै जों जुदि खामानि मावोमोनब्ला मैया दाख्लैनि रिजाल्टआव माबा मोनसे पजिटिभ फैनोबो हागौमोन गनाय नङामोनबो जानो हागौ नाथाय पजिटिभ रेसपन्स फैगौमोनखौ आं दिनैनि दिनाव सानदों आरो दा जोङो बेखौथ' मावनो रोङाखिसै दिनै जोङो सुप्रिम कर्टआव हरनाय लोगो लोगो जुदि सुप्रिम कर्टनि बायदि जों जुदि मावनो हायाब्ला जों सुप्रिम कर्टआव हरनानैबो लाब गैया जाहैगोन जों बार जोङो प्रेसिडेन्टखौ लोगो हमनो गोनां जागोन दिनैनि प्रेसिडेन्टआ जोंनियाव दङ द्रौपदी मुर्मु जाय ट्राइबेलनिनो बियो हेफाजाबखौ होगोन होननानै आं सानो दा बेखौ जेसेबां पलिटिक्सआवनो थायाथों मानो बिपिएफ बिजेपि एजेपि बिपिएफ इउपिपिएल जेरावखि थायाथों मानो कंग्रेसाव थायाथों मानो गासैबो जों जुदि हारिबा जों जुदि बर'ब्ला बड'लेण्डनि नङा बड'लेण्डनि बाहेरनियाबो जोङो मोनसेल' खोथाखौ बुंनांगोन आफादफ्रा खौसे जानानै रनजन दैमारिखौ पिसि कर्टनि उनाव गनांगौमोन बे गनांगौ बेनि सायाव प्रेसार होनांगोन बारे प्रेसिडेन्टखौ लोगो हमहैनांगोन प्रेसिडेन्टआनो बालायलायनाय खालामनांगोन सार मेडाम जोंनो बेखौ नांथारगौ नङाबा जोंहा आरो उपाय गैया आरो जोङो गोनां जायोब्ला जोंनि जाय बिटिआर कर्ट जों बेखौ डिसमिसबो खालामफिननो हागौ जों बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननो गोनांबो जानो हागौ बैफोर खोथाखौ आरो जोंनि जायबा इउपिपिएल पार्टिया गावनि टीमखौ लानानै सावरायोब्ला आसाम सरकाराबो हेफाजाब होनो गोनां जागोन आरो दा आंनि फारसेनिफ्राय सर्टलि आं बेखौ बुजिनानै नोंथांमोननो फोरमायहरबाय भिडिअनि बुंनायाव गोरोन्थिया जाया नङा जाखायो गासैबो बाथ्रायाव गोरोन्थि जायो बबेबा समाव माखौबा बुंब्रफ्लाङो दा खोथाया बै बे जाय गोरोन्थि बुंनाय बाथ्रा बैखौ हमनानै कमेन्ट खालामनायनि दिनैनि दिनाव सम नङा आं मा बुंनो नागिरदों बै बाथ्राखौ हमदांनायासो जों रायजो राजा आरो नोंथांमोननि खामानि होननानै आं सानो दा सिगांनि टाइमफ्राव आं बुंबाय थादों
खौसे जायाब्ला जों जेबो मोननाय नङा जेबो जानाय नङा होननानै दिनै आं बेखौनो बुंबावदों दा जाय रनजन दैमारि बडलेण्ड बिटिआर डुवार्स बाद होथ' दिनैनि दिनाव मोनसेल' मट'खौ लानानै थाबाय जोंनो रनजन दैमारिखौ उदां नांगौ बिनि उनाव जों मा बिनो जों बिबाय थागोन बडलेण्ड बिनांगौबा बडलेण्ड बिगोन डुवार्स बिनांगौबा जों डुवार्स बिगोन जों गासिखौबो बिजोबगोन आरो मा बे दा आंनिफ्राय सुंद' बिबुंथि नोंथांमोननो फोसावहरनो साननाय बे आंनिफ्राय भिडिअ'मोन गोरोन्थि जादोंबा निमाहा हो दिनैनि भिडिअ'आ बिदिब्ला एसेनोसै जै बर' हारिनि गोजोन्थों रनजन दैमारि जिउ गोलाव जाथों जै एनडिएफबि